मानगोनां प्रमद बर' बिथाङा दि सासे थगायसुला सासे बेफारी बियो कनफार्म जाबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन रायजो राजाखौ सांग्रां जानो थिनो नैबे ड्रन सार्भेया जेराव जेराव जादों बेहाय मोनसे बिराद गिदिर षड़यंत्र हाबनानै दं रायजो राजाफोर नोंथांमोना बेखौ जुदि बहायबा नोंथांमोननि ओनसोलाव ड्रन सार्भे खालामदोंबा बेनि आगे फिसा आगोलफ्राव बेखौ नोंथांमोना अफिसफ्राव थांनानै खबर लायहै जे मा जामारनो थांदों निश्चय भाई मोनसे प्रमद बर'नि गिदिर षड़यंत्र दं आरो बे हाफोरखौ टटेलि आसामाव रेकर्ड थाहैजोब्बाय जे बर' मानसिफ्रा भाई बागान बानायदों बेखौ जों उच्चेद खालामनांगौ जों डाइरेक्टलि उच्चेद खालामनो हायाबा बेखौ जों कम्पानि खालामनानै जों बिसोरखौ धंस खालामनांगौ बेसो मेन लामाया बेखौ प्रमद बर'आ बुजिनो हायाखै प्रमद बर'आ आन्दलननि नामाव टटेलि थगाय मारबाय बर' जातिखौ धंस खालामबाय जों बेखौ मालाबाबो मानिनानै लानो हानाय नङा मानगोनां प्रमद बर' नोंथाङा मिथिगोना मिथिया बे 1988 मायथाइयाव बे पर्बतजरा बासबारि ओनसोलाव एबसुनि मोनसे कनफारेन्स जादोंमोन आरो बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बासबारि ओनसोलनिफ्रायनो डिवाइड आसाम 50-50 स्ल'गानखौ बुंजेनदोंमोन गोसोआव दं नोंसोरो खुगायावल' दिनैयो सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शनि बाथ्रा बुङो बेराफारसेथिं गावबागाव बेनिफिटनि थाखाय दिनैयो खामानि मावगासिनो दङ लाजियाखै नोंसोरो हो लाजिनांगौ नोंसोर दिनैयो बे आदानि कम्पानिनि पावार प्रजेक्टआ जों बर' हारिनि थाखाय जों बर' फिसाफोरनि थाखाय एसेबांथो मोनसे डेभेलपमेन्ट लाबोनायनि पावार प्रजेक्टमोनब्ला अब्ला दिनै गिबियाव बै ओनसोलनि पर्बतजरा बासबारि ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोरजों मानो सावरायग्रोदिया जोंनि बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बैफोर आफादफोरखौ लानानै मानो दिनै सावरायदिया आरो जोंहा दिनै न'खरावनो मोनसे बिटिसि काउन्सिल दङ बे बिटिसि काउन्सिलनि सिङाव मानो दिनै सावरायग्रोनाय बाथ्राफोरखौ जों दिनै मिथिनो मोननाय जादिया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव दिनै फंसेबो एगेन्स्टा मसनाव गसंथानानै दिनै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदिया दिनै बर' थुनलाइ आफादनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरा सारमोनाबो दिनै टटेलि सिंजों पलिटिकेलि डाइभार्ट जाजोबनानै दङ जायनि थाखाय दिनै जोंनि बर' फिसाफोरा बर' हारिनि माखासे बर' गामिफोरा दिनै अलखदाव गोग्लैबाबो बै अलखद गोग्लैनायखौ सिरि आन्दोआव थाखुमा नायखुमाग्रा जाबाय दा मिथिनानै मोननाय बायदिब्ला बे आदानि कम्पानिनि माखासे मानसिफोरा मा बे पर्बतजरा बासबारि ओनसोलाव जाय हाखौ लानानै दिनै आदानि कम्पानिजों सिङाव एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोन बै हायाव बिसोर फैनानै बे पावार प्रजेक्टखौ बहायनो थाखाय खुन्थिया गायसंनो फैदोंमोन आरो बै समाव बै बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुसनो बे खुन्थियाखौ बेवहाय मानि थाखाय माखौ लानानै गायसननो फैदों होननानै जेब्ला सोङो अब्ला बिसोरो बुङो जे बेवहाय मोनसे पावार प्रजेक्ट गायसननाय जागोन मोनसे गेदेर मोनसे कम्पानि फैहांदों जाहैबाय आदानि कम्पानिनि अब्लासो बै बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मिथिनानै मोनो आरो बै सानखालिनिफ्रायनो बै बासबारि ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफ्रा बे हाखौ एंगारा बे हाखौ मालाबाबो होनाय जानाय नङा होननानै प्रटेस्ट खालामबोगासिनो बेनि उननिफ्राय जाय जायगायाव जाय एरियायाव बे जाथाया जादों बै एरियानि गामिफोराव हरनि 12टा 1टासिमहालागै पुलिसफोरा थांलाय फैलाय खालामबाय थायो जाहैबाय आरो बै गामिनि बै एरियानि गावबुराखौबो हरनि 12टा 1टायाव पुलिस स्टेशनाव पुलिस थानायाव लेंहरो जाहैबाय अब्ला साननानै नायदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे पर्बतजरा बासबारि ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोरखौ दिनै बै बर' फिसाफोरखौ दिनै बेसेबां माने टर्चार खालामगासिनो दङ बायदिसिना लामाजों दिनै हेरेसमेन्ट होगासिनो दङ दिनै हरनि 12टा 1टायाव बै एरियायाव बै गामिफोराव पुलिसा थांलाय फैलाय खालामहैयो दिनै हरनि 12टा 1टायाव बै एरियानि बै गामिनि गावबुराखौ पुलिस थानायाव पुलिस स्टेशनाव लेंहरनाय जायो आरो बेफोरबायदि सेम केरेक्टारनि जोंनि बर' फिसाफोरखौ सिगिनायनि मोनसे गोथां जाथाया जेब्ला बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लाफानानै गणतान्त्रिक लामाजों बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन बै समावबो आसाम स्टेटनि आसाम पुलिसफोरा जों बर' फिसाफोरखौ बायदिसिना टर्चार खालामबोदों जेब्ला एनडिएफबि हानजाया जोंनि बर' हारिखौ सिकिउरिटि होनो थाखाय जोनोम जायो बै समावबो हरनिलाय साननिलाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा टर्चार खालामजाबोदों बे आसाम स्टेटनि माखासे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों जेब्ला बेलथियाबो जोनोम जायो बै समावबो जोंनि बर' फिसाफोरा हरनिलाय साननिलाय बे आसाम स्टेटनि माखासे डार्टी माइन्डेड लिडारफोरजों डार्टी माइन्डेड मानसिफोरनि प्लेन पलिसिजों टर्चार खालामजाबोदों बेफोरबायदि सेम केटेगरिनि रुल्सखौ दा बै पर्बतजरा बासबारि ओनसोलाव दिनै बै रायजो राजाफोरखौ सिगिस' खालामनो थाखाय सेम रुल सेम ड्रामा खालामगासिनो दङ बेसे साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोनहा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला दंमोन मा बुंदोंमोन बे हाया जोंनिखानो हो
हा बुहुमनि बर'फोर खौसे जा जै बर' हारिनि जै बर' बिमानि हा मा घन्टा खालामदों दायो मा घन्टा खालामदों गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय हा गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय बै लिलि हटेलाव हरथाम हरब्रै दोननानै उनावहाय आरो बै बहाबा शिलं मेघालयआव लांनानै बै MCLA देरहानायफोरखौ दोनखुमा दिनैयो सरखार बानायफैबाय खनबेसे हाबावगोन सानबेसे हाबावगोन बेफोरबायदि चान्स मोनबाय थायालै बेफोरबायदि चान्स मोनबाय थाया दिनै माखासे देरहालांनाय MCLAफोरखौ दोनखुमा दिनैयो लाखुमा दिनै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिथांनि खुगायाव गेदेर ना परिबर्तननि स्ल'गान मारियो गोजोन सान्थि गायसनलांनायनि दिनै स्ल'गान मारियो दिनै मानगोनां NDB ब्रादार्समोनखौ लानानै जाय BTR एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोन बै BTR एग्रिमेन्टनि उननिफ्राय मानगोनां प्रमद बर' बिथाङा खायदा बोराय बाहायनानै जोंनि बे BTC पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयो बिथाङा जै एन्ट्रि मारि फैनाय लोगो गुबुन हारिनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोराबो दिनै जोंनि BTCनि बिखायाव गसंनानै पलिटिक्सनि बाथ्रा बुंनो हाबाय दिनै जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै पलिटिक्सनि डायलग मारिनो दिनै सुजुग आरो सुबिदा मोनबाय लामा मोनबाय बेनि सायावबो दिनै जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दानि दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' बिथांमोना दिनै फंसेबो राव बाथ्रा बुंनायखौ जों दिनै नुनो मोनदिया बेसेबां दुखुनि बाथ्रा बेबायदि थासारि जुदि थाबाय थायोब्ला मोनसे ओरैबायदि सम ओरैबायदि थासारि सफैगोन बै समाव एबसु होनाय लोगोनो एबसुनि मुंखौ लानाय लोगोनो बे एबसुआ सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिनि बाथ्राखौ लानानै सोलिग्रा एबसु नंगौना नङा आरो बे एबसुआ UG ब्रह्म बिथांमोननि प्रमद बर' बिथांमोननि दिपेन बर' बिथांमोननि एबसु नामा बेफोरबायदि सोंथि खालामनाय सम सफैगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे पर्बतजरा बासबारि ओनसोलाव जाखिनि बर' गामिफोर दङ गासिबो माने मा रेभिनिउ गामि गोजा बे एरियानि हाया फरेस्टनि हा नङा नाथाय 1200 बिगा 1200 बिगा हाखौ फरेस्टनिफ्रा एलटमेन्ट खालामनानै लानायखौ जों दिनै मिथिनो मोननाय जादों आरो बे एरियाया जमिदार मोनसे खथानि मोनसे एरियामोन आरो बै एरियानि बै पर्बतजरा जामदुवार ओनसोलनि बर' फिसाफोरा बे एरियाखौ जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ इयुन फिउचार इयुन जोलैयाव ना फैबाय थानाय जेनेरेशनखौ बासायलांनांगौनि मोनसे प्लेन पलिसि खालामनानै बै एरियाफोरखौ बेसेबांबा गोलाव समनिफ्राय माने दखल खालामनानै लाबोदोंमोन आरो जाय समाव बिसोरो बै एरियाखौ दखल खालामफैदोंमोन बा दखल खालामनानै लादोंमोन बै समाव न'खरथाम न'खरब्रैल' माने बर' फिसाफोर दंमोन दिनै बाङै 150 जननिबो बांसिन बर' फिसाफ्रा बे एरियायाव दिनै पपुलेसन मोनबाय आरो बै एरियानि बर' फिसाफ्रा 1955 मायथाइयावनो भट थुजेननो मोननाय दा दिनै जोंनि बर' हारिनि इम्परटेन्ट जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा जोंनि बर' हारिखौ अनसायग्रा बर' फिसाफोर थाग्रा जायगाफोरखौ दिनै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड लिडारफ्रा जोंनि सानैसो बर' फिसाफोरखौनो दालालि साइसाव फिल्डआव एंगार होनानै दिनै जों बर' फिसाफोरनि गेजेराव गावजोंनि गेजेरावनो मा दानलाय सुलाय खालामहोनो नाजानायनि माखासे डार्टि प्लेन पलिसिफोरखौ दिनै नाजागासिनो दङ आरो बिसोरनि नाजानायाव सानैसो जोंनि बर' हारिनि नेता पालि नेताफ्रा गोजोननानै बिसोरनि अर्डार बायदि दिनै खामानि मावगासिनो दङ दिनै प्रमद बर' बिथाङा बे आदानि कम्पानिनो हाखौ होनो थाखाय हाखौ होनांगौनि थाखाय थैथां नाजाथाबगासिनो दङ आरो बै एरियानि बर' फिसाफोरखौ बायदिसिना एंगेलजों टर्चार खालामनो नाजानाय माखासे प्लेन पलिसिफोरखौ जों दिनै नुनो मोनदों बे आदानि कम्पानिनि पावार प्रजेक्टआ थारैनो जुदि जोंनि बर' हारिनि थाखाय बर' इयुन जेनेरेशनफोरनि थाखाय मोनसे जुदि मोजां प्रजेक्ट मोनबा बेखौ जों जमायैनो सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे समाधाननि लामायाव जों लाबोनो नाजानांगौमोन दिनै बे पर्बतजरा बासबारि ओनसोलखौ एंगारनानै जोङो बबेबा मोनसे मोजां माने एरियाखौ लानानै बे आदानि कम्पानिनो हाखौ माने होनायनि बेबस्थाखौबो जोङो सावरायनायनि गेजेरजों लानो हालायगौमोन नाथाय दिनै बे आदानि कम्पानिनो हाखौ होनो थाखाय दिनै बिथांमोना दिनै अर्थात मानगोनां प्रमद बर' बिथांमोना दिनै मानो सिंजों सिरि दिनै खामानि मावहैखो बेसोर जाबाय बयनिख्रुइबो देरसिन सोंथिया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे बिथिंनि सायाव दिनै जों मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लुबैसुला जोंनि बर' हारिनि लिडारफोरा बे आदानि कम्पानिजों सिरि मोनसे टेबुल टक खालामदोंबो जानो हानाय जायनि थाखाय दिनै बिसोरो बे आदानि कम्पानि जानानै सिंजों गोबां रोखोमनि माने खामानि मावनो नाजाबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों आरो बे आदानि कम्पानिनो बे हाखौ एगारनानै होनो हायोब्ला बिसोरो आन्दोआव माने माखासे रांफोरखौ मोनगोनबो जानो हानाय जायनि थाखाय बिसोरो थैथां नाजाथाबगासिनो दङ आरो बैफोर माखासे रांफोरखौ बिसोरो आपकामिं 2025 BTC बिसायख'थियाव बाहायनो हागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेनि बादै आंनि साननाय बायदिब्ला जेबो नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोलाव सम जोंनि बर' हारिनि थाखाय हस्रि खावबोनाय गोलाव सम बर' फिसाफोरनि थाखाय बाथ्रा बुंबोनाय दैदेनगिरिफ्रा दिनै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय
जोंनि बर' फिसाफोरजों डार्टी पलिटिकल गेम प्ले गेलेलांनो नाजादों जोंनि हाखौनो दिनैयो लानानै दिनैयो डार्टी पलिटिकल गेम प्ले गेलेलांनो नाजादों बियो जोबोद माने दुखु गोनां माने बाथ्रा जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो माखासे लिडारफोरनि आखुखौ नुनानैबो गावबागाव जुदि चेन्ज जानो रोङाबा चेन्ज खालामनानै लानो हायाब्ला बेफोरबायदिनो जों भुगिलांबाय थानांगोन आरो दिनै जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकल लिडारफोर दङ बिसोरखौ सोर लिडार खालामो जों रायजो राजाफोरासो गावबागावनि मोनसे बे बेसेन गोसा भटखौ थुनानै साफा लिडार खालामहरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेखायनो आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोननि बे मोनसे बेसेन गोसा भटखौ बै फाल्तु लुबैसुला लांसुनिया गुनजेत आखुनि लिडारफोरनो थुनानै बिसोरखौ दा सापर्ट खालामसै बेखिनिखौ आं बे भिडिअनि गेजेरजों गुरै खावलायहरबाय गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि